जोंनि गासै बर' रायजो राजाखौ जोङो साबायखर जासिनांगोन। लोगोसे जों बुंनो थाङोब्ला जोंनि आइजो अनसाय आफाद आरो दुलाराय हारिमु आफादनि जा कनफारेन्स, बे कनफारेन्सआ दिनै जों गोग्गानानै लानांगोन होननानैबो जों बुंनांगोन। मानोना 100 जौखोन्दो जोंनि हाबाफारिया जाफुंबाय आरो जों जायखौ मिजिं थिदोंमोन जे जोंनि गेजेराव बिटिआरनि चिफ मानगोनां बिथाङा फैनानै जे जोंनि गेजेराव रायजो राजानो गावनि माखासे गोसोनि साननाय आरो जोंनि बिटिआरनि आरो बिटिआरनि बायजोनि जा बर'फोरनि जा राजखान्थि मोन्थाय, बे मोन्थायफोरनि सायाव बिथाङा जाखिनि रायजो राजानो गावनि खुगाजोंनो फोरमायनानै होलांबाय। बेवहाय जोङो जोंनि फालनिफ्राय जोङो बा बानजाय आफादनिफ्राय जानानै जोङो जोबोद बिथांमोननिसिम साबायखर बावदों। आरो लोगोसे दा एसे उनाव जोंनि गेजेराव सोलोंथाइ मन्थ्रि मानगोनां डक्टर रनज पेगु बिथाङाबो बाहागो लानो फैगासिनो दं। अलरेडि बिथाङाबो जे सोलोंथाइनि सायाव हयथ' बिथाङा गावनि खुगाजोंनो बे जोंनि ओनसोलाव जिहेथु सोलोंथाइनि बिथिङाव गोबां गोलैसोनानै दङ, बिनि सायाव हयथ' बिथाङा माखासे खोथाखौ रायजो राजा बिथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होलांगोन। बेवहाय जोङो बानजाय आफादनि जानानै जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ बिखेखকৈ जोङो साबायखर बावनांगोन। मानोना बिथांमोननि अननाय आरो बिथांमोननि मददनि गेजेरजों आरो लोगोसे जोंनि जाय बिथांमोना वेल विशारफोर दङ, दा बिथांमोनखौबो जोङो साबायखर बावनांगोन। बिथांमोननि अनसुंथाइनि गेजेरजोंनो जे जोंनि दिनै बेसेबांबा गिदिर मोनसे कनफारेन्स, बे कनफारेन्सआ दिनै बिथांमोननि अननायजों जाफुंनानै थांबाय। जों बेखौ बिथांमोननिसिम रोजा रोजा जों साबायखर जों बानजाय आफादनि जानानै गासै रायजो राजा आरो बिथांमोननिसिम जोङो साबायखर जासिनो। लोगोसे मोनसे खोथाखौ जोङो साबायखर जासिनांगोन जे जोंनि BKWSनि मानगोनां चिफ मानगोनां मिहिनसर बसुमतारी बिथाङा जे जोंखौ जागायजेननायनिफ्राय बिथांनि माखासे दिथानि गेजेरजों जोङो दिनै नैबे जा कनफारेन्स, बे कनफारेन्सआ बिथांनि नाजानाय आरो जोंनि मावथि बिथांमोननि बानजाय आफादनि साफ्रोम जोंनि दैदेनगिरि आरो दालाय आफादनि साफ्रोम दैदेनगिरि बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों दिनै मोगथां महराव मोनबाय।